जोंनि बिपिएफ हान्जाखौ बर'नि बादैथ' नङा, बर'नि बादैबो आदिबासि होन, मुस्लिम होन, गरखा होन, बा बेंगलि होन, हिन्दीबासि होन, राजबंशी होन, मदाहि होन, नाथजोगी होन, बयबो जाथियानो जोंनि बिपिएफ हान्जाखौ हेफाजाब होनो ओंखारबोजोब्बाय आरो जोङो देरहानाया खाथांखा। खालि जोंना मा इउपिपिएल आरो आबसु एबा इउपिपिएल आरो बिपिएफ जास्ट माने बर' भटखौ थाना-थानि जालायदों बेल'। थेवबाबो जोङो बर' भटखौ बांसिन मोनगोन आरो अनाबर'त जिखिनि जाथि जनगोष्ठी दङ बेफोरनि भटखौथ' जोङो 100आव 100% मोनगोन। इउपिपिएलजों बा आबसुजों किसु दंफायो साफा सानै अनाबर'तफोर, खिन्थु बिसोर खामानियाव गैया। मेक्सिमामानो जोंजों 90%आनो जोंजों दं। थांनाय समाव बेफोरखौ दतमा ब्लकनिफ्राय बिजाथि दैखांहरनो हायाखैमोन। आगोलनि खोथाया आलदा, आगोलनि खोथाया आलदा, खिन्थु एबाराव दतमायाव जोंनि बिपिएफआनो देरहागोन 100%। बेलेग खामानिखौ बोखांनो थाखाय प्रफेसारनो इएम होनायनि थांखि दं नामा? इएमआ देरहाना फैग्रोथों, जोङो पार्टियाव रायज्लायगोन। जुदि पाब्लिकआ नागिरो, रायजोआ जुदि नागिरो बेखौ इएम होनांगौ, होना होगोन। खोथा नङा बे। दल हिसाबै मोनबेसे सिट देरहागोन? खमबाबो 25टा, जोङो 25निफ्राय 30 মেক্সিমাম। নাই, এতিয়ালৈকে আমি দলত আলোচনা হোৱা নাই। ফকিৰা গ্ৰামত কোনটো প্ৰাৰ্থীক আমি সমৰ্থন কৰিম এইটো এতিয়ালৈকে আমাৰ ডিচিশ্যনত অহা নাই। যিহেতু আমাৰ বিজেপিৰ লগত এলায়েন্সত আছে, বিজেপিক এই চিটটো এৰি দিছে, আমি লাষ্টলি সেইটোৱেই হ'ব।